बेबायदि गोजोन बेलासि समाव फोथाराव थानानै माबायदि नाङो रायजोफोर नायदो आंनि उनथिंजाय ओरैबायदि गुवार फोथार आरो बिराद बरियानो दा माइफोरखौ गायगासिनो मानसिफोरा आंनि उनथिंजाय एक्चुअलि एसे नुहुरनो हागौ नोंथांमोनाहाय तो माइबो गायगासिनो आरोना तो बेबायदि लांदां फोथारखौ माने गायजोबनाय जाबाय एक्चुअलि उनथिंजाय नायदो नै बिराद बरिया बेबायदि गायबाय आरोना नै गायगासिनो मानसिफोराहाय तो मोजां नाङो बेबायदि गोजोन मोनाबिलि समाव फोथाराव थानानै खोलो खोलो बार नाङो आरोना तो बिराद मोजां नाङो गोसोफोरखौ एसे लांदां लांदां मोनो आरो दा जियानो हक नैबे समावहाय आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जायफोरा इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो नोंथांमोना मिथिनो मोनखादों जानांगौ निस्सय थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे आं बिनि सिगां एसे नोंथांमोननो दा नैबे चकलेट बा कक'आ फिथाइखौ एसे दिन्थिनो नागिरदों आरोना तो आबाद मावदोंमोन एसे नायलांदो वाव नै माबायदि जाखो फिथाइफ्रा वाव गिदिर गिदिर आरोना नै नैबेबो नै तो फिथाइया नै बेबायदि दङ वा बरिया गिदिर गिदिर देरजोब्बायलै नै चकलेटआबो बिराद थायो दे थाइबाथाय गुदिनिफ्रायनो थायो नै एकदम बिराद थाइबाय नै देरबाथाय आङो दिन्थिगोन आरोना नोंथांमोननो जेथिंबो दंजोबो नै बिथिं सारि साइड थायो माने गाहायाव थाइसे गिदिर दंलै नै दानिया फैदो बिदिब्ला मेन आपडेट्सआवहाय तो जोङो सावरायलांदिनि एक्चुअलि फेसबुकआवहाय मोनसे पस्ट नुनो मोन्दोंमोन आरोना तो बे पस्टखौहाय सोर खालामखो बेबायदि माने सिनायाबो खुनु माने बेवहाय लग'आव बेबायदि मानसिनि पिकचारबो गैया जेबो गैया आरोना दा जियानो हक जोङो बेफोरबायदि पस्टफोरखौ खालामनाया मोजां नङा आंनि बायदिब्ला आरोना तो जायानो जाया मानो दा जोङो बेफोरबायदि पस्टफोरखौ खालामनानै लाब गैया जोंनि हारि बा बर'फोरनि गेजेराव गुबुंले थासारिसो सृष्टि खालामनाय जायो आरोना तो जोङो बयबो मिथिनो मोन्दों नामा मा नाम माबा कसारि ना मानो दा बेवहाय ओरैबायदि मोनसे मेसेज पस्ट खालामदोंमोन ख्रिस्टियान बर'फोरनाव मेलेम गैमारा नामाब्रा बेबायदि पस्ट खालामदों बर' हारिनि ड्रेस गानना मोसाना बर' हारिनि कालचारखौ गुबुंले खालामनो सानदों नामा तो बिनि गाहायनिफ्राय आङो फरायला आङो एसे स्क्रिनाव होनानै होगोन नोंथांमोना फरायब्लानो जाबाय आरोना तो बेवहाय माखासे बेबायदिनो गेसाव वार्ड दङ तो बेबायदि गेसाव वार्डफोर थायोब्ला आं एसे फरायनो बायो माने तो जियानो हक जि धोरोमानो जाया मानो जि माबायानो जाया मानो तो जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबांथार बेबायदि धोरोमफोर दङ दा जोङो धोरोमखौ लानानै बेबायदि जोङो बायदिसिना पस्टफोरखौ खालामनाया मोजां नङा आंनि बायदिब्ला आरोना जि धोरोमानो जाया मानो बयहाबो मोन्थाय दङ आरो बयहाबो अधिकार दङ तो आङो बारा गोलाव बुंनो सानाखै दा जियानो हक सोर खालामनायमोन बे पस्टखौहाय दा फेसबुकआव आङो बेबायदि गोसारनाय नुनायखाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना तो गोलाव खालामनो सानाखै आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव एसे मतामतखौ खिन्थाहरदो आरोना तो गोजोन्थों बाय